लोगोफोर नोंथांमोनखौ गोबां मिथिनायाव फिन खेबसे दिनैनि एनुवेल सभानि जानानै आङो ओंखारलांसै आरोना बरायहरनाय थाबावबाय नायलांदो जोंबो हगारनोसै लोगोफोर नै होस ओंखारजोब्बाय माथो र' थंग्रा थांनो बेराफोर गोजाखा जों अबाव थांगौमोनलाय मा जायोमोनलाय मा सभामोनलाय मा सभामोन गैया हाया एनुवेल सभा एनुवेल आं खोनायासै ना नोंनि होननायखौ उफाय गैया नै ट्रेक्टरावसो लोगो मोनलायबाय जों सफैबाय आरोना लोगोफोर नै सफैबाय जोंनि बादायाव सफैबाय सभा पेन्डेल हरैजाय दङ आं नोंथांमोननो खिथानो नाजागोन जेसेबां हायो बेनो आरोना बहुद दावराव नै दा उन्दैफोर सफैग्रोनानै दङ आरोना गिदिरफ्रा सफैबाय दहायनो सफैदों सफैनायालाय जों नुफैस्लाबासै बे गोजोन मोनाबिलि समाव जों बेयाव ज' जाबाय पारिसनि गासै ख्रिस्ट' फोथायारिफोर जानानै